Hello everyone, गोसो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ गासिखौबो बरायना थाबाय आरोना दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैदों बहुत गोबाव जाबायमोन आं ब्लग खालामिया कालेक्शन भिडिअ नोंथांमोन आं शेयार खालामिया बहुत गोबाव जाबायमोन आरोना दिनैहाय आं कालेक्शन भिडिअ फेन्सि ड्रेस कालेक्शन भिडिअ आं लाना फैदों हौवासाफोरनि थाखायबो ओमफ्राय हिन्जावसाफोरनि थाखायबो आरोना जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायनो इन्ट्रेस्ट मोनो नोंथांमोन आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादों आं जे हायो नोंथांमोननो देखायगोन बहुत आं माने गथ'फोरनिफ्राय लानानै गिदिरफोरनिसिम सेंग्राफोरनि सिख्लाफोरनि सब आं लाना फैदों आरोना आं माने गासैखौबो फुवारनानै देखाया गांसे गांसे देखायगोन आङो नोंथांमोननोहाय ओमफ्राय गासैखौबो कालारिं मोनगोन साइज मोनगोन मोनसे मोनसे डिजाइनखौहाय आं मोनसे शेयार खालामगोन आरोना बेयावनो कालारिं मोनगोन डिजाइननि कालारिं मोनगोन साइज उन्दैनिफ्राय लानानै साइजखौ मोनगोन आरोना उन्दै गथ'फोरनिफ्राय लानानै 0 साइजनिफ्राय लानानै गिदिरसिम लंपेन्ट गुदुं गस्ला विन्टार सिजननि गासैखौबो कालेक्शन आं नोंथांमोननो शेयार खालामगोन लाना फैदों आरोना बिदिब्ला आंनि भिडिअखौहाय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना देखायलांबाय थानोसै soft group dessert collection soft color मोनगोन बेयाव coloring wise मोनगोन आरोना बे ग्रुपबाबो pink color black white soft मोनगोन आरो बे मोनसे डिजाइन बे आखाइ गोलाव विन्टारनि कालारिं मोनगोन वाइटआव बे कालारावहाय दस्रा कालार जागोन आरोना बेखौबो मोनगोन आखाइ गुसुं आरोना बेहाय बेफोर कालारिं मोनगोन लोगोसे नैबेबो क्रप टप बरिया बेखौबो मोनगोन कालारिं मोनगोन आरोना लंपेन्ट कालारिं मोनगोन बेबो बयसफोरनि सिङावहाय दं आरोना विन्टारनि आरोना विन्टार कालेक्शन ओमफ्राय नै बे मोनसे कालार जागोन बरियाखा आरोना गुदुंनो आरो बे मोनसे जाहैबाय कार्ग' सिस्टेम सिङावहाय गुदुं आरोना कार्ग'आनो बुंजागोन मोनगोन कालारिं बेबो लंपेन्ट गुदुं गाहायाव लाबो दोङो बेबो कालारिं मोनगोन बहुत कालार दं आरोना लाइट पिंक ओमफ्राय बेयाव कालारिं मोनबावगोन आरो ओमफ्राय नैबे पिंक कालारनि दङना उलनि जा सफ्ट बरिया गुरै आरोना बेयो सिङावहाय बेयो इनार दंखायो आरोना इनार दंखायो सिङाव कालारिं मोनगोन लोगोसे कालारिं मोनगोन गुबुन गुबुन कालार दङ क्रप सुइटार माबानि उलनि आरोना जा बरिया कालारिं मोनगोन बेबो हिन्जावसा गथ'फोरनि थाखाय साइज मोनगोन फिसानिफ्राय लानानै गिदिर साइजसिम मोनगोन आरोना नैबेखौबो पिंक कालारनि जा किउट कालारिं दंबावो बेबो बेलेग स्काइ ब्लु वाइटआव नैबे पिंकनि जायगायाव स्काइ ब्लु ओमफ्राय नैबे वाइटआथ' वाइट आरोना बेबायदि दङ आरोना बेबो कालारिं सुइटारा नैबेबो कालारिं दं बेबो कालारिं दं लोगोसे नै बेयो हाइनेकआबो बुहुत कालारिं दङ आरोना बेबो कालार दङ मा कालार नांगौ ओमफ्राय नैबे लंपेन्टआबो कालारिं दङ माबायदि कालार नांगौ स्पटिं क्रप टप आरोना बियो क्रप टप सब लंपेन्ट गथ'फोरनि थाखाय गुदुं आरोना 5, 6, 7, 8 इयार्सफोरनि थाखाय जागोन आरोना बहुतटा कालार दङ बेबो कालारनि दङ आरोना मोनगोन बेबो कालार मोनगोन ओमफ्राय बेयो बयसफोरनि थाखाय गुदुं जि आरोना बेबो गुदुङानो कालारिं मोनगोन बहुतटा कालार मोनगोन साइज मोनगोन ओमफ्राय नैबे मोनसे आरो क्वालिटि नैबेबो बहुतटा कालार मोनगोन साइज मोनगोन उन्दैनिफ्राय लाना गिदिरसिम साइज मोनगोन लोगोसे नैबे जा किउट सफ्ट जा गुरै जिया जा सफ्ट आरोना कालारिं मोनगोन बहुतटा कालार मोनगोन साइज मोनगोन
कालारिं मोनगोन आरो ना जा सफ्ट गुरै बेबिसफोरनि थाखाय बेबो लंपेन्ट गथ'फोरनि साइज मोनगोन कालारिं मोनगोन साइजआबो दं आरो ना साइज दङ साफोरनि लंपेन्टआ नैबे कालारिं बहुतटा कालार दं आरो ना सब कालार मोनगोन डार्क पिंक लाइट पिंक ब्लेक आर्मी कालार मोनगोन आरो ना ओमफ्राय नैबेयो जाहैबाय बयसफोरनि हाइ नेक एल एक्सएल डाबल एक्सएल बिदि मोनगोन आरो ना थ' ब्लेक कालार दङ ओमफ्राय नैबे दङ आरो ना वाइट ओमफ्राय नैबेयाव पेन्टि मोनगोन ओमफ्राय नैबेफोर ब्रा सब बुस्थुखौ मोनगोन आरो ना ओमफ्राय नै मुजा लेडिसनि मुजा मोनगोन ओमफ्राय जाहैबाय जेन्सनि मुजा बे जेन्सनि मुजा आरो जेन्सनि मुजाया दंबावो दा दंबावो बे जाहैबाय जेन्सनि मुजाया ओमफ्राय नैबे लंपेन्टआ जाहैबाय बहुतटा कालार दङ आरो ना नै ओरैबायदि बुरजा साइजबो दङ मा साइज नांगौ गिदिरनिफ्राय लानानै फिसा साइजसिम मोनगोन आरो ना बियो गथ'फोरनि ओमफ्राय नैबेबो लंपेन्टआबो बहुतटा कालार मोनगोन आरो ना मा साइज नांगौ दंजोबो आरो ना ओमफ्राय नैबे सुइटाराबो ओरैबायदि सफ्ट गुरै खाजि स्मुथ जा बरियाखा गथ'फोरनि थाखाय दा विन्टारनि जा बरिया बेबो कालारिं मोनगोन बहुतटा कालार दङ आरो ना दंबावो थ' पुरा पेकेटाव दंजोबो आरो ना नै बेबो लंपेन्टआबो बहुतटा कालार दङ नै बहुतटा कालार दङ ओमफ्राय बिथिं लंपेन्ट सब कुर्ति हारि सब कालार दङ आरो ना मोनजोबखागोन नै बेबो जाहैबाय लंपेन्टआनो बेबो गिदिरफोरनि बियो लंपेन्ट सक्स आरि मोनगोन नै बियो हिन्जावसा गथ'फोरनि आखाइ गोलाव आरो ना दायो गोजांनायावथ' आखाइ गोलाव नांगौलाय रे ओमफ्राय नै बेबो बहुतटा कालार दङ कालारिं मोनगोन बेयाव नै बेयावहाय कार्टुन मोनथाम दङ बियो गथ'फोर हौवासाफोरनि आरो ना आखाइ गोलाव बियो हौवासाफोरनि ओमफ्राय जाहैबाय नै बियो हिन्जावसाफोरनि कालारिं दङ आरो ना नैबेबो बेयो जाहैबाय टप ब्लाउसबो गाननो हायो क्रप टप आरो ना बेबो कालारिं दङ बख'जोबाखै आरो ना आङो ओमफ्राय नैबेयो येल्ल' सुइटारा जे दहाय देखायदोंमोन ब्लेक दङ बहुतटा कालार दङ बेयावबो जेखौहाय नै बै बुस्थुखौ पिंकखौ देखायदोंमोन आङो ओमफ्राय नैबेयो स्काइ ब्लुआव दङ आरो ना नैबे स्काइ ब्लु वाइटआव नै बे बुस्थुआ आरो ना नैबे पिंक बुस्थुआ नैबे एखे आरो ना बेयो साइज मोनगोन फिसानिफ्राय लानानै गिदिरसिम साइज मोनगोन हाइनेकआबो नै वाइट मोनगोन बहुतटा कालार दङ आरो ना ब्लेकबो दङ पार्पल पिंक लाइट पिंक स्काइ ब्लु सब मोनगोन लंपेन्ट गुदुङा बेयो आरो ना सब कालार मोनगोन बेयो जिन्स स्कार्ट दङ बिथिं सब आलायना दोनजोबदों नैबे ब्लेक स्काइ ब्लु बे हाइनेकआबो कालारिं सब मोनगोन नैबे डिजाइनाबो कालारिं मोनगोन बेबो कालारिं मोनगोन बेबो सब कालारिं मोनगोन आरो ना ओरैबायदि फ्रेश माल आरो ना गोदान सफैजोबदो ब्लाउस दङ सब नै बिथिं दख'ना बिथिं दामि दख'ना बिथिं एसे दाम खम रेन्जनिफ्राय दं आरो ना बिथिं शुट हौवासाफोरनि शुट सुइटार बाजिखौ मैगं फानबाय हानायखौ भिडिअ लाना मैगं नाङाखै ओइ खोमा बिबार खिनाङिखायनो थाबाय फैदो खोमा बिबार अनलाइन अर्डार खालामनो हागोन बेखौबो मैफ्राय लाबोदों नैथिंबो फुरा मैगं बाजार आरोना बिथिंहाय मा हायो आं नोंथांमोन आं सेयार खालामबाय माने आं गासै बुस्थुखौ आङो देखायजोबाखै आरो ना मोनसेहै आङो पिसखौहाय देखायबाय ओमफ्राय बेयावनो कालारिं मोनगोन साइज मोनगोन उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम मोनजोबखागोन आरो ना ओमफ्राय आं बांद्राय फुवारबायबो थायासै माने गासैखौबो देखायजोबासै मानो होनबा बुहुत थनफिनाय मानायाव बिराद डिस्टार्ब जायो आरो ना मानो होनबा माबा मा होनो
बाहेराव ना दखान सिङाव बाहाय माने मोजां जायो आरोना फुवारनाय माने मोजाङै शेयार खालामजोबनो खिन्थु आं दायो माने बाहेराव बेलेग दिनावहाय आं बाहेराव जिरायो नालाय ओमफ्राय दा बेयावनो आङो माने फुवारनाय मानाय थनफिननाय हारसिंनो बहुत खस्थ' मोनो आरोना बेखायनो आं माने गासै कालारखौबो आं देखायासै आरोना मोनसे डिजाइनखौ देखायबाय ओमफ्राय बिनिनो कालारिं मोनगोन आरो उन्दैनिफ्राय गथ'फोरनियाबो मोनसे कालारखौ आं नोंथांमोननो शेयार खालामबाय बिनिफ्राय कालारिं मोनगोन आरोना ओमफ्राय साइजबो मोनगोन फिसानिफ्राय लानानै साइज बिदि मोनजोबगोन आरोना जेसे हायो आं नोंथांमोन आङो शेयार खालामबाय निउ कालेक्सनफोरखौ आरो दंबावोमोन माखासे मालफोरखौ आङो माने देखायजोबनोबो हायासै बायदि मोनबाय आरोना माने ओरैबायदि दखाना बेवहाय बुग्लु बुजुं जाजोबखाबाय आरोना आंहा ड्रेसफोर दिहुननाया माने कालेक्सन आंनियाव जिया गोदान कालेक्सन फैदों आं नोंथांमोननो बेखौनो आं शेयार खालामबाय आरो उननि भिडिअफ्राव आं शेयार खालामबावगोन आरोबाव गोदान दंबावो सफायगोन थ' गोदान कालेक्सनफोर सफायोबा आं नोंथांमोननो आं शेयार खालामबाय थागोन जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनबाय नोंथांमोना नायबाय आंनि भिडिअखौहाय नोंथांमोनखौ थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आरोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थ' नायदो आरो शेयार खालामनानै होदो माबाफोर सोंबा कमेन्ट हरबानो जाबाय आरोना थ' बिदिब्ला आं दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै ना थेंक इउ जायफ्रा आंनि भिडिअखौ